So let's start the video. Israel Daoha nang फोसावबाय so बेनि थाखाय जों थांफिननांसिगोन 7 October 2023 Saturday. इजराइलफोरनि मोनसे गोनांथार फोरबो जायो बे दिनखालि पाब्लिक तोरा रिडिंनि बोसोर खनसे जोबफैयो बेनिफ्राय गोदान बोसोरनि तोरा रिडिंखौ जागायो नैबे सानखालि जितु तोरा फरायनाय बेयो जादों जुडिजिमफोरनि मोनसे गोथार आखर फारिलाइ आरो नैबे सानखालि हामासआ 5000 निबो बांसिन रकेटखौ इजराइलनि फारसे गावहरो बेनि उनावनो इजराइलआ डिक्लेयर होयो इमीडिएट स्टेट ऑफ वार פלשו הבוקר לשטח ישראל בבוקרו של יום חג ורצחו אזרחים תמימים, ילדים. प्राइम मिनिस्टार बिथाङा गासैबो रायजो राजाफोरखौ गावबा गावनि सेफ जायगा नागिरना थानो खावलायो जाहाथे बमा बेफ्रुसार जानायनिफ्राय रैखा मोननो हायो गोबां बिदिनो रकेट्सफोरखौ एडभान्स आयरन डमनि टेक्नोलॉजीखौ बाहायना रैखाबो मोननो हायो अब्लाबो एटलिस्ट 250 सुबुंनि जिउ खहा जायो आरो लोगोसेनो 1590 उन्डेड जोखोमबो जानायखौ फोसावनाय जायो Things are worse than they look on the news. The images that are coming from this situation are too graphic to be shared on the news. आरोबाव गोबां दावहारु इजरायली सान्थ्रि आरो माखासे सिभिलियनफोरखौ हस्टेजबो बानायना दोननायखौ मिथिनो मोनो ससियेल मिडियायाव गोबां भिडिअस गोसारदों जेराव सासे आइजो इजरायली मिलिटारिखौ नैबेबायदि लन्थं फुनानै बिथांखौहाय सारा नोगोर फारसे बुद्रु बुसि पेरेड खालामनायखौबो नुनो मोनो आरो नैबे एटाकखौनो होननानै बुंदों आल आक्सा स्टर्म नैबे जादों मोहम्मद देफ जायनो जादों दानि आल हामासनि मिलिटारि विंगनि दैदेनगिरि बिथाङानो अपारेशन आल आक्सा स्टर्म एटाकखौ फोसावो बिथाङानो गासैबो पेलेस्टिनियानखौ इजराइलनि बेरेखा गसंनो बिथोन होयो बिथांनि बिबुंथि बादिब्ला इनाफ इज इनाफ नाथाय बियो मा फोरमायो नोजोर होयोब्ला बे जाथाया जोबोद ट्रेजिक आरो कमप्लिकेट बुजिनो बेनिफ्राय जोबोद गिख्रंथाव जाथायबो बायदि नुयो दानिया भारत हादरजों लोगोसे गुबुन गुबुन हादोर फ्रान्स जार्मानी इटाली बायदि हादोरफोरा इजराइलनि राइट टू डिफेन्ड इटसेल्फखौ गनायथि होयो आरो बिदि टेरर एटाकखौ कन्डेमबो खालामो इजराइल आरो पेलेस्टाइननि कनफ्लिक्टआ जों एसे बिजिरनानै नायबावोब्ला बियो थांनाय 75 बोसोर माने 75 बोसोर सिगांनिफ्रायनो जाबोबाय थानायखौ मिथिनो मोनो एन्ड मोस्ट प्रबेबली बुंनो थाङोब्ला अलमोस्ट मोनफ्रोमबो मासावनो खौरां बिजोंनि गेजेरजों भायलेन्स खोनानो मोनबाय थायो नाथाय वार होननाय सोदोबखौ नैबे एबारनि खनसेयावसो मोजाङै जोङो खोनानो मोनो आरो नैबे बारावनो नैबेबायदि गिख्रंथाव जाथायखौबो जोङो नुयो बे वारनि सैथोआ मा एक्चुअली मानि जाहोनाव जादों स' नैबेखौ आरो दिनै बेनि ग्लबेल माने सारा मुलुगनाङैनो माबायदि गोहोम खोलैगोन नैबेखौबो जोङो नैबे भिडिअनि गेजेराव बिजिरनो थांगासिनो दङ आंनि फारसे नाजानाय नोंथांमोनखौ बुजायनो नागिरदों आसा खालामनो नोंथांमोना बुजिनो हागोन आरो जुदि जायफोरा आंनि नैबे होनाय आंनि बिबुंथि आंनि पइन्ट अफ भिउखौहाय सोरबा आंजों सापर्ट दङब्ला वेल एन्ड गुड नाथाय जायफोरा बा आंजों सापर्टआव गैया नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोननि आइडिया बायदि शेयार खालामनानै आंनो फोरमायहरनो हागोन बे भिडिअखौ लाबोनायनि सिगां गोबां नायबिजिरनाय जादों आरो माखासे रहस्यफोरखौ मिथिनो हादों बे भिडिअनि उनाव नोंथांमोना निजेनि मोनसे पार्सपेक्टिभखौ मोननो हागोन आरो गावनो निजेनो बिजिरनोबो हानाय जागोन लोगोसेनो मोनसे गावनि निजा अपिनियनबो होनो हानाय जागोन गोबाव खालामालासे लेट्स स्टार्ट दि भिडिअ गुबै थांखिसिम जोङो नैबेखौ बिजिरलांनोसै स' नोंथांमोना नायफालांबाय थादो जोबजासिम गिबि गिबियावनो हामासआ माखौ फोरमायदों दिनैनि समाव इजराइल आरो पेलेस्टाइनखौ नैबिदि नुनो मोनो बे मेपआनो मोनसे गोबां सावरायजाथावना मानो होनोब्ला पेलेस्टाइननि सुबुंफोरा फोथायनाय दं जे 1947 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम इजराइलआ पेलेस्टाइननि फारसे लासै गाग्लोबगासिनो दङ आरो जों पेलेस्टाइननि फारसे नोजोर होयोब्ला सिमा गोमालांनायखौबो नुयो नाथाय नैबे मेपनि जाहोनावनो सोरबा निर्दोष सुबुंफोरखौहाय नैबेबायदि जिउ खहा जाजासिम फोथैनानै दोननाया मेपआनो जास्टिफाइड नामा सोरबा दाय गैयै सुबुंखौ नैबायदि अबथिरा जिउ खहा खालामनो बा खालामजानो गोनां जादों नैबेनो जाबाय गाजा स्ट्रिप बेनो इजराइल आरो इजिप्टजों सिमा रानलायो बेनि सोनाबथिं नोजोर होयोब्ला नुयो मेडिटेरियान लैथो आरो बे जायगाखौ हामासआनो कन्ट्रल खालामो हामासआ मोनसे उग्र आफाद 2006 मायथाइनिफ्राय गाजा स्ट्रिपखौ सालायबोबाय थानायखौ मिथियो हामासआ मोनसे उग्र आरो उदखारि मोनसे संगठन नाथाय बेनि फारसे बेखौ बारा सावरायनायबो जाया इउनाइटेड स्टेट्स आरो इउर'पियान इउनियन आरो गोबां बिदिनो हादोरफोरा हामासखौहाय मोनसे टेररिस्ट अर्गानाइजेशन होननानै फोसावदों दानिया हामास माने इस्लामिक धोरोमनि मोनसे सोमावसार बेखौनो बुंदों इस्लामिक रेजिस्टेंस मुभमेन्ट हामासआ 1987 मायथाइयाव जागायजेनो आरो 1988 मायथाइनिफ्राय हामासआ
गावनि गोहोखौ दिन्थियो। हामासनि थांखि बिथांखि बेनो जाहैबाय पेलेस्टाइनखौ रैखाथि होनाय। मानिफ्राय होनोब्ला इजराइलफोरनि गाग्लोबनायनिफ्राय आरो नैबे पेलेस्टाइननि बाहागोआवल' नङा, सारा इजराइलनि फारसेबो। टु बी क्लियर एन्ड अनेस्ट, हामासआ इजराइलखौहाय मेपनिफ्राय रिमुभ खालामनायखौ नाजागासिनो दं। थांनाय 30 बोसोर आवगोलनिफ्रायनो बिथांमोननि नैबेबायदि टेरर एटाकआ जाबोगासिनो दङ, सोलिबोगासिनो दङ 1980निफ्राय दिनैसिम। बिदिब्ला फै जों बेनि माखासे जाथायफोरखौ एसे नायबिजिरनानै लानि। जेनेरेल सुबुंफोरनि डाटाखौ नायोब्ला खमबाबो एटलिस्ट 87 एटाक्सआ रेकर्डेड दङ। ज'है साननानै नायोब्ला 1000 जन माने 1000 सुबुंजोना बे जाथायनि जाहोनाव जिउ गोमानो गोनां जादों आरो गोबाङानो इनजुर्ड जादों बा जखम जानायखौ जोङो खोनानो मोन्दों हामासनि एटाकनिफ्राय। अब्ला नोंथांमोना एसे साननानै नायदो, बे दावहाजों सोरहा मा मुलाम्फा जागोन बा सोरनि खहा जादों। इजराइल आरो पेलेस्टाइन नैबे मोननैबो मोनसे जोबोद फिसा हादोर, नाथाय बे हादोरनि गासैबो सुबुंफोरा दिनै माबायदि हालोदाव दङ, बिथांमोना जेब्लायबो मोनसे गिलु बालु सिचुएसनजों मोगा-मोगि जानो गोनां जाबोबाय थानानै दङ दिनैसिम। बेनिखायनो इजराइलआ गावनि देशखौहाय रैखाथि होनो थाखाय बानायो मोनसे एडभान्स टेक्न'लजि जायखौ होननानै बुंदों आयरन डम। आयरन डम मोनसे डिफेन्स सिस्टेम। दायो बयबो सानदों नैबे आयरन डम सिस्टेमा मा, जों नैबेखौ एसे नायबिजिरनो थांगासिनो दङ। 2011 सनाव इजराइलनि एर'स्पेस इन्डास्ट्रिज बिथांमोना मोनसे मबाइल एयार डिफेन्स सिस्टेम जायखौ मुं दोनदों आयरन डम, नैबे एडभान्स टेक्न'लजिखौ बिथांमोना डेभेलप खालामो। बेनि मेन थांखियानो जाहैबाय शर्ट रेन्ज मिसाइलफोरखौहाय बारावनो इन्टारसेप्ट खालामनानै गाहायसिम सौफैयैनि सिगांनो बेखौ सायावनो बेफ्रुसार खालामनाय। बे आयरन डमनि मोनथाम मेन गुबै कम्पनेन्ट्स दङ: राडार सिस्टेम, कमान्ड सिस्टेम आरो मिसाइल लन्चार। जेब्ला बे रकेट्सफोरखौहाय गाजानिफ्राय लन्च खालामनाय जायो अब्ला नैबे सिस्टेमा बै मिसाइलफोरखौहाय डिटेक्ट खालामनायाव खाबु होयो। बेनि लोगो लोगोनो काउन्टार मिसाइल्सफोरखौ इजराइलनिफ्रायहाय गाजानि फारसे सेन्ड खालामहरनो हानायाव बिथांमोना खाबु मोनो। 2012 मायथाइयाव इजराइल आरो हामासनि गेजेराव मोनसे जुद्ध जायोमोन। नैबेवहाय बे आयरन डमखौ फार्स्ट टाइम गिबि खेबनि थाखाय बाहायनाय जादोंमोन आरो बे दावहायाव नैबे आयरन डम डिभाइसआ गोबां रकेट्स मिसाइलफोरखौहाय मिड एयारावनो माने स्टप खालामनायाव साक्सेसफुल जानायखौ नुनो मोन्दोंमोन। आरो बे खोथाखौ हामासआबो मोजाङैनो मिथिगौ जे बिथांमोना मोनसे एयार डिफेन्स सिस्टेम दङ होननानै। अब्लाबो हामासआ इजराइलनि फारसे 5000निबो बांसिन रकेटखौ मानो थाखाय लन्च खालामखो? अब्ला जों मिथिना मोनो बेयो मोनसे अर्डिनारि टेरर एटाक नङा। बेखौ वार होननानै डिक्लेयार खालामनाय जादों, मोनसे दावहा जुद्ध होननानै डिक्लेयार खालामनाय जादों। थिग बे 7 अक्ट'बर 2023 सुनिबार नैबे दिनाबो जोबोद स्पेशेलमोन इजराइलफोरनि थाखाय। बे सानखालिनो 50 बोसोर सिगां इजराइलआ खनसे एटाक खालामजाखादोंमोन। जों बेखौ आबुङै मोनथिनोबा जों बेनि हिस्ट्रिखौ नायनांगोन, बेनि पास्टआव थानांगोन। नाथाय दिनै बे भिडिअ'आ हिस्ट्रिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै फोरमायथ'ला, बे जोबोद गोलाव जालांगोन। बेनिखायनो स्ट्रेट अवे लेट्स काम टु द पइन्ट। 7 अक्ट'बर 2023 सुनिबार नैबे दिना मानो स्पेशेल होनना बुंदों होनोब्ला नैबे दिनखालि जिविसफोरा मोनसे गोथार दिन फालियो, याम किपुर। नैबे दिनाव जिविसफोरनि सुबुंफोरा 2000 मोनसे फुराना ट्रेडिसनफोरखौ बिथांमोना दिनैनि दिनाव फालियो। बेखौहाय फालियो माबा मोनसे लोंग्रा मुवा बेसाद लानानैहाय। फालिथायनि खाबुखौ लानानै हामासआ इजराइलनि फारसे नैबेबायदि एटाकखौ साडेनलि बिथांमोना बेखौ खाबु मोननानै एटाक खालामनाय जायो होननानै फोरमायदों। 7 अक्ट'बरनिफ्राय लानानै दिनै 13 अक्ट'बर 2023 मा जाखो दिनैसिम? Israel is at war. We didn't want this. It was forced upon us. It was brutal and savage. Although Israel didn't start this war, Israel will finish it.